खुलुमबाय खुलुमबाय नमस्कार नमस्कार मोर नाम प्रकाश नार्जारी आपनार देसाया जे बीएम सेटअप चेनेल रायजोफोर नोंथांमोनखौ आं वेलकाम खालामो जोंनि बीएम सेटअप चेनेलाव दिनै आं 12 नं सालाकाटी कक्राझार डिस्ट्रिक्टनि आन्डाराव बा 12 नं सालाकाटी कन्स्टिट्युएन्सिनि एमसीएलए कैंडिडेट माने इउपिपिएल हान्जानिफ्राय जोंहा मिस्टार हितेश कुमार मुसाहारि दङ बिथांजों जों मोगा-मोगि सावरायनाय जागोन बेनि बेलायावहाय जे बिथांनि हालामाव माबायदि थासारि सोलिगासिनो दं रेसपन्सआ माबायदि आरो बिनि गेजेराव सिगां 2005 मायथाइनिफ्राय जेब्ला बीपीपीएफ जेब्ला पार्टी दायो बिनिफ्राय बेसेबां डेभेलपमेन्ट सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेराव मा सोलायनाया बिराद गोनांथि सो जों बिनि सायावहाय जों सावरायनाय जागोन आरो दा बेबायदि सोलिबाय थानाय समावहाय माया सोलायनो गोनां आरो मा डेभेलप जादों जों बिनि सोमोन्दै नैबे बिथाङा बे हालामनिनो मानसि आरो बे हिसाबै बिथाङानो बेयावहाय गोबां माने बेजों गोरोबथा खालामनायाव गोबां गोनांथि गुबुन जायगानिफ्रायसो दायो फैदों होननाय खोनादों बाक्सानिफ्राय दा गुबुन अबर'नि नामा इयो सिगांथ' अर्पना दासआ देरहाना थांबाय आरो बिथाङा दायो काजलगावआव गेलेगोन होननानै बुंदों बेखौ खोनानाय मथे आरो दा बिनि जायगायाव गोदान सासे फैदों होनना बुंदों स' बिनि बेलायावहाय जों गोबां बाथ्रा सावरायगोन स' सिगां आं नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड मिशन सेटअप चेनेलाव बरायबाय लोगोसे आं बेखौनो मिन्थिनो लुबैदों आरो जोंनि रायजो राजाफोरखौ मिन्थिहोजानो लुबैदों कि नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि जाहोना माबायदि आरो बिनि गेजेराव हाबनायनि सिगां नोंथाङा माबाफोर खामानि मावोमोन नामा स' बेखौ नोंथांनि खुगानिफ्राय ओरैनोथ' आंनो खोन्थाखाबाय बाट नोंथाङा रायजो राजानिफ्राय खोन्थायोब्ला गोबां गोजोननाय जागौ गिबियावनो आंनो बीएम चेनेलखौ साबायखर बावहरबाय लोगोसे गोदान बोसोरनि थाखाय आं बयबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि बरायनायखौ जासिहरग्रोबाय आङो गिबियाव फरायसा आफादाव थानानै जोंनि जातिनि सिन्थाखौ लानानै हाबा मावबोदोंमोन आन्दलन सोमावसारबोदोंमोन बिनि उनाव एबसुनि दैदेननायाव जेसेबां राजनिति दोलो सोमजिबोदों समर्थन होबोदों बेहाय हाबाफारि लानानै मावबोदों दिनै आङो फैयै फैयै इउपिएलएमनि सालाकाटी ब्लकनि आफादगिरि जानानै दङ बे हिसाबैनो दिनै जोंनि दोलोआ आंखौ सालाकाटी समाजाव गसंनांगौ होननानै बिथोन हरनाय लोगो लोगोनो आङो दिनै गसंदों थारैनो जोंनि बे सालाकाटी हालामाव गोबां मावनो गोनां हाबाफारि दङ आबादनिफ्राय जागायनानै गुबुन गुबुन बिथिं हान्था मेला साइस्थ' दै बिनि बेराय आबाद आखाइ मावनायनि जि खामानिफोर बेफोर गासिबो गोग्लैसोनानै थानाय बायदि आङो नुदों जेरैबायदि जोङो उन्नति जानांगौमोन बेयो दिनै उन्नति जायाखै फारसेथिं बे आंनि समस्थियावनो मोनसे इन्डास्ट्रि दङ बुंनो थाङोब्ला बेयो बिटिसिनि नायल' जाल' मोनसेल' इन्डास्ट्रि जेराव कारेन्ट दिहुनो एनटिपिसि होननानै बयबो सावरायो आच्छा एनटिपिसि दा बे एनटिपिसियाव गोबां जोंनि खाथि खालानि एफेक्टेड मानसिफ्रा जेरखम बादि सुजुग सुबिदा मोननांगौमोन बे गैया होआखै दिनै जाय सोरखारा सालायदों बिथांमोनहा बायलाय फानलाय खालामनानै दिनै गावसिनि मुलाम्फाखौल' आदाय खालामदों जायनि थाखाय जोंनि बे ओनसोला दिनैसिम गोग्लैनानै थायाखै बेबादिनो गुबुन गुबुन बिथिंजों लामा हान्था मेलाफ्रा जेरखम जानांगौमोन बे जायाखिसै इरिगेसना जेरै खालामदोंमोन जोंनि साहानो आंनि समस्तिनि सेरावनो दिनै सामफामथिखौ थेनानै इरिगेसन खालामदों बेनिफ्राय जोङो पर्याप्त परिमाणनि जेसेबां दै मोननांगौ आबादथिलियाव सोनांगौमोन बेबो दिनै बेबस्था जायाखै एसेल' खालामनानै दिनै ओरैनो गोग्लैनानै दङ बेखौ जुदि खालामोब्ला जोंनि आबादारि मानसिफ्रा ओरैबायदि उन्नति जागोन जोंनि बे सालाकाटी समस्तियाव बे साननो गोनां बाथ्रा बेबादिनो थार्मेलनिफ्राय जिबादि जोङो मोननांगौमोन बेखौ जोङो मिस एडमिनिस्ट्रेसननि थाखाय मोनफुङाखिसै बेबादिनो शिक्षानि खेथ्रआवबो जोंहा माखासे स्कुलफोर दङ खना खना धलमारायाव मोनसे हाइ स्कुल दङ दिनै बिनि गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा टाउनाव थांनानै कलेजखौ फरायहैनायनि सुजुग सुबिदा गैया खरस हाया जुदि बे जायगानि हाइ स्कुलखौ जुदि हायार सेकेन्डारि खालामना होनो हायोब्ला दिनै बे ओनसोला बिराद जौगाखांगोन थिग बिदिनो कालिफुख्रि दङ बेबादिनो जोंहा हायुंनि साहा कारिगावआव मोनसे हाइ स्कुल दं बेफोर हाइ स्कुलखौ जुदि जोङो हायार सेकेन्डारि खालामोबा गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा दिनै बेवहाय हाबनानैनो दिनै गोजौ फरायनायखौ लानो हागोन बेबादिनो माखासे जोंनि बे ओनसोलाव आरोबाव भेन्सार स्कुलफोर दं बेखौ गभर्नमेन्टआव खालामनायाव हाबाफारि मावनांगौ दिनै बिनि अनगायैबो थांनाय सरकारा जेरैखम हाबाफारि मावनांगौ बेखौ मावाखिसै दिनै सामफामथिखौ जेरखम प्रटेक्सन होनांगौमोन बे जायाखै रायजो राजाफ्रा दिनै खथि जागासिनो दङ गायग्रा हाया थांगासिनो दङ बिनि अनगायैबो
दिनै थांनाय बे 15 बोसोराव पाब्लिक हेल्थनि नामै जि गोथार दै लोंनो होननानै जायगा जायगा बरिं खुरनानै माबा खालामदोंमोन दै लोंनायनि आसनि खालामदोंमोन मोनसेबो साक्सेस गैया जोंनि बे ओनसोलावनो हयथ' 12-15 सासो दङ बिदि स्किम दा बेयो इनकमप्लिट बेनि फैसाखौ ओरैनो बिसोरो जानानै देरनानै थाबाय दिनै थरथिंसेबो रायजो राजाया उपकार जायाखै दै मोनलोङाखै नंखाय नङाब्ला नोंथांमोना सालाकाटि बाजाराव थांनानै एफसि अफिसखौ बारनाय सालाकाटि हाइ स्कुलनि सेरावनो मोनसे बेसेबांबा गिदिर टेंखि दङ बे आसनिया ओरैनो देखायनाय बायदि जानानै सालाकाटिनि बे ओनसोलनि हाथाइनि बे जायगानि मानसिया रावबो थरथिंसेबो दै मोनलोङाखै मोनलोङाखै दिनै खौथि खौथि थाखा खारदों बिनि नामाव खिन्थु उन्नति जेबो गैया दिनै बिनि थाखायनो जोङो नाजानानै बे अन्याय सोबख'नायनि थाखाय नाजानानैनो दिनै जोङो गसंनानै दङ आसा खालामदों जोंखौ ओइबार बयबो समर्थन होगोन आरो सोलायनायखौ लाबोगोन दिनैहाय फिसा फिसा स्किमफोर दङ आइवे मोननाया मोनदों गंथाम गंब्रै गैया गैयि गरिबा दाबो नुवानो ओरैनोथ' आइअए आ माने दाथ' PMY जाबाय नङा होमबा नामा सोलायदों एखे खिन्थु दिनै बेखौबो नांगौ मानसिनो होआखै दिनै बोराय बुरैनि पेन्सन बेखौबो नांगौ रोखोम बैसो जानाय मानसिया मोना दोलो लानानै पार्टि माबा खालामो बिट्रे खालामो मानसिफोरखौ दा बिदि मोजां दं दा बिदिब्ला जोंनि बे ओनसोलाव बा जोंनि बे BTC एलेकायाव बा बिटिआर एलेकायाव माब्रै जोङो उन्नति जागोन आरो गुबुन गुबुन जनसाधारनखौ जोङो माब्रै लानानै गोजोनै थानो दा जोंनि सालाकाटि ओनसोला ओरैबायदि मोनसे ओनसोल बे ओनसोलाव बर'जों लोगो लोगोनो राजबंसि दङ बिनि उनावनो दङ मुस्लिमफोर दङ बिनि उनावनो दङ आदिबासिफोर दङ बिनि उनावनो दङ जोंहा नेपालिफोर दङ किसु हिन्दी आलाफोर दङ बेंगलि दङ दा जोङो बयबो जनगोष्ठीखौ लानानै सोलिनांगोन आरो हाबाफारि मावनांगोन आरो बयनिबो जौगाखांनायनि थाखाय जों हाबाफारि लानांगोन स' दायो नोंथांनि मथेब्ला बे एरियायाव रेसपन्सआ माबायदि जाना दङ ओरैनोथ' राजबंसि आरो बर'नि गेजेराव समान बायदि होनदों पपुलेसना गासै टटेल बेसेबांसो दं आरो ओरैनो दिनै बे सालाकाटि समस्या 50+ दिनैनि इलेक्ट'रेल लेभेलाव नायोब्ला दा माखासे चेनेलफ्राव बा माखासे निउसफ्राव ओंखारदों माने बर'आ 16-17 हाजार सोरबा 18,000 होनदों थिग बिदिनो राजबंसियाबो होनदों बिनिफ्राय ओरैजों 8-9 हाजार मुस्लिमफोर दङ बिनिफ्राय हिन्दीया माबा दङ 4-5 हाजारसो जोंना आदिबासि दङ बिनि उनावनो किसु नेपालि किसु हिन्दी भाषिफोर दङ बे ओनसोलाव बे जोंनि पेकुलियार जोंनि बे सालाकाटि समस्या दा बेनिखायनो जोंनि बर'नि अनगायैबो गुबुन जनगोष्ठीनि समर्थन एखेबारे गोनांथार बहाय देरहानांगौब्ला दा आं आसा खालामदों दिनैनि बे BTC बा बिटिआर नि जि इलेक्सन जागोन दा बेहाय निस्सय आंखौ जायगानि मानसि हिसाबै बयबो समर्थन होगोन बेखौ आं आसा खालामदों आरो देरहाथारगोन आं बेखौबो कनफिडेन्स दङ आङो दिनै नोंथांमोननि चेनेलजों बेखौल' होनगोन रायजो राजाफ्रा आंखौ खनसे देरहाहोनानै नायथों बिनि उनाव मावनायखौ नायथों आं बेखौ दिनै खोथा होबाय आरो जुदि मावनो हायाब्ला नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो सानसे समाव आं बुंफिननो हागोन दिनैहाय आं गसंनायनि थाखायनो हाग्रामानि दोलोआ थांनाय 10आव जेनदों बिनि उनाव अरफनाया देरहादों आरो बे अरफना देरहालांनायनि बारहावाया गुबुनमोन बे समाव जोंखौ बर' हिसाबै बिराद मुगैयोमोन बर' मोनसे धौ लाबोनानै देरहाहोदों नाथाय बे अरफनाया 5 बोसोराव 1 फैसानिबो खामानि मावनो हायाखै GM जानानै आरो खुनु मेल मिथिङाव जोङो भाषण होनाय बेखौ नुफेराखै मोनसे धौआव देरहालांदों दा बे हिसाबै बर'नि राजनिति दोलो नङाबा बे ओनसोलाव जे जाया बे मोनसे प्रमान फैदों आरो दिनै गुबुन गुबुन जनगोष्ठीया सानदों जोङो बर'नि राजनिति दोलोजोंनो सिथाबनानै
सोलिनांगोन आरो उन्नतिखौ खालामनांगोन बे सिन्थाधाराया दिनै बिसिनाव फैदों नैबे बिटिआरखौ लानानै बिटिआरखौ लानानै अके दा सिदा सिदि खोथा बिटिआरखौ लानानै दिनै राजबंशिया जि बुंग्राया दं बेबो दिनै खम जादों खारन जों आसामावनो थाबाय जोंनि एलेखाखौ जोङो बबेखौबा हगारनो बबेखौबा सोसननो होननानै खालामनानै लादों बे सोसननाय सौग्रावनाया रायजो राजानि खोथा उनाव नाथाय दिनै सुक्तिया जेरोखोमबा जादों बिसोर निस्सय ग्रहण खालामदों दिनै राजबंशिफ्राबो साइलेन्ट थादों आंनि न'आ दिनै राजखान्थिनि खाथियावनोखा आं बिसोरजों आदान प्रदान दङ सोलियो आंहा लोगोफोरबो दङ दा दिनैनि जि बारहावा बेवहाय निस्सय राजबंशिफ्राबो आंखौ समर्थन होदों सापर्ट होगोन बायदि आरो स' आं बेखौनो दायो सानबाय कि नोंथाङा थांनाय बोसोराव 2015आव खेबसे माबा खालामखाबायानो डाइरेक्ट खालामखाबायानो आरो एबार जों नैथिबार जाबाय आरो थांनाय बोसोराव बै माने पिसिडिआर बा इउपिपिएल जानानै नोंथाङा गेलेदोंमोन नङा होमबा आरो बेयावहाय 9000 बेसेबां मोनदों होनदों सारा 900 खाथि 9000 खाथियाव आरो ना बे समाव बारहावायाबो मोजां नङामोन खारन अबरआव दंमोन बुंनो थाङोबा खुनु राजबंशी बा मुस्लिम बा आदिबासीफ्रा आंनो भट होनायनि आङो नुवाखै आच्छा बे बारहावाया जुदा थाङो आच्छा आच्छा बाट एबारनि खेबाव सोलायगोन आरो एबारनि खेबाव दिनै मा जादों राजबंशी एलेखाखौ आं सानदों बुथ कमिटिखौनो दानो हानाय नङा दिनै राजबंशीफोरनि दिनै बुथ कमिटि दाना लाना फैदों आच्छा आच्छा आवगायबोदों सारनि फारसे फैदों आंनि फारसे फैदों दिनै बुथ कमिटियाबो गोबां जाबाय बे राजबंशी एलेखाखौ आं सानदोंमोन एखेबारे दानोनो हानाय नङा नोंथांनि पास जानाय नङा बायदि मोनदोंमोन आरो खिन्थु आं दिनै रायलायनायनि गेजेरजों आदान प्रदाननि गेजेरजों बिथांमोना दानानै लाबोबाय दा मोननै मोनथामल' राजबंशीनि सेन्टार दङ बेखौबो दानानै हरनाय बिथांमोना एग्रि जाबाय दा बे हिसाबै आं सानदों निस्सय फिथाइया मोजां जागोन एबार आच्छा आच्छा मोनसे हप दंसै आरो हप दं आच्छा आच्छा दिनै गोबां मुस्लिमफ्राबो दिनै हप होदों आच्छा नोंथाङा जुदि इलेक्सन देरहाखाङोब्ला साप'ज रायजो राजाफ्रा राजबंशीयानो जा बर'आनो जा बर'आथ' नोंथांखौ मदद खालामोब्लाथ' मोजांनि बाथ्रा जाहैबाय स' बिनि गेजेराव जुदि साप'ज देरहायोब्ला नोंथाङा अब्ला बे देरहाखांनायनि उनाव नोंथांनि गोसोआवहाय मा ओरैबायदि साननाय दं जे आं बेबायदि खामानि मावनाया थांनाय बोसोरनि सरकार खामानि मावनाया मोजां जाथाराखै बेखौ मावथारनांगौ बेबायदि साननाय दं नामा नोंथांनियाव आंनाव जथेस्थ' अके खारन जिबा इनकमप्लिट दङ बेखौ नायबिजिरजोबनानै मावनांगौनि खोथा दङ आरो करापसननि सायाव करापसनाथ' आरो दा बुंसै बिसोर गिदिर करापसन खालामलांदों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया दिनै जाय जाय स्किमखौ लानानै फैदों नोंथाङा मा सानो बेयाव करापसन दं नोंथांनि एरियायावहाय गोबां दं आच्छा आच्छा गोबां करापसन दं माखासे स्किमखौथ' ओरैनो खोमोरनानै बिसोर जाबाय आच्छा माखासे स्किम लाबोदों 30%बो मावा बेबादि बे हिसाबै जेसेबां डेभेलप जानांगौ बे जायाखै हयथ' बेनिफ्राय साबसिन डेभेलप जागौमोन मोजाङै मावोमोनब्ला नाथाय मावाखै आच्छा नोंथाङा देरहाखांनायनि उनाव जायफोर जादों बिथांनि लिस्टआथ' थागोन अब्ला नोंथाङा देरहाबा बिसोर सायाव माबा मोनसे एक्सन लागोन नामा निस्सय जोंनि पार्टि लेभेला कमप्लेन खालामगासिनो आच्छा आच्छा जोंनि मेनिफेस्ट'आव 4 नाम्बार 5 नाम्बाराव दङ दुर्निथिनि आरो जेसेबां मार्डार केस बेखौ एसेम्ब्लियाव रिकमेन्ड खालामनानै सिबिआइनो तदन्तनि थाखाय दैथायहरनो होननाय मोनसे क्लज दं आच्छा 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 बे ओरैबाबो जाखागोन दिनै जाय जाय दुर्निथि खालामदों बिसोर गोलैखागोन निस्सय दिनै नङा गाबोन दिनै बुंनो गोनां जायनि थाखाय हयथ' दिनै जे गभर्नरा टेकेल खालामदों बेहायबो मोनसे रहस्य दङ जानो हागौ बिसोरनि दुर्निथिनि थाखायनो हयथ' दिनै सरकारा बिसोरनो दिनै एक्सटेनसनखौ होआखै फारसेथिं आयेना बेखौ थोना जोंनि संबिधाना दा संबिधानखौ दहाय लानानै गभर्नरा ओंखारदों नाजावदों गभर्नरनि रुल जानाय लोगो लोगोनो हयथ' गोबां केसा बिदि ओंखारदों दिनै बिटिसिआव जोबनो गैयै डिफिसिट जाजोबनानै दं गासिबो पार्सेन्ट होबानो खामानि होनाय फारसेथिं बिल होनो हायो दिनै क्रर दङ बेफोर दुर्निथिया जोबनोनो थाङा दिनै बिसोरनि करापसनखौ बुंनानै फोजोबनो हाया बिसोरनि साबाया क्ररपति जादों 10-12 जना लाखपति जादों रायजो राजाया जेबो जायाखै आच्छा स' बेयावहाय इरिगेसननि सायावहाय नोंथाङा माबाफोर बुंनो दं नामा जेनेबा आंनि बे ओनसोलाव
साम्फा इरिगेसन जितु आंनि खरसायाव केनेलबो दङ दा साब केनेल खालामनानै दैनि जगान होयोब्ला आंनि बे 12 नम्बर समस्या ओरैबायदि उन्नति जागोन खेथियाव बेखौ बुंनानै फोजोबनो हाया आंनि बे सालाकाटि समस्यायाव मोनब्रैसो खना दङ ओरैबायदि मैगं थाङै जायो जेरै धलमारा ओनसोलाव दङ जायखौ बासुगावनिफ्राय फैनानै साम्फा ब्रिज ओंखारख्लायनायनिफ्राय सुरु खालामनानै जोबजासिम बे मैगंनि बागान बारि मैगं थाइगंनि साहा मुस्लिमफोर दङ आंनि जोनोम खुरसाबादि गामिनि साहा बहाय गिरु आरो मैगं मैला खालामो आबाद आखाइ खालामो सालाकाटियाव दखरसे मुस्लिम एलेखा दङ बिसोर मैगं थाइगं बे खेथिजोंनो सोलियो जोंनिफ्राय साबसिन न' बां नुगोन बिथांमोना थिंनि गोजा नुगोन जों जाय माइरंखौ जाया हयथ' बिसोर बे माइरंखौ साबसिन जायो जोंनिफ्राय बिसोर जाय माइरंखौ दिनै आबाद आखाइ फायनानै खेथि खालामनानै दिहुननानै जायो थ' बुंनो थाङोब्ला बे आबादारि दिनैनि बे कर'ना भाइरासनि लकडाउनाव बेस्राफ्रा गोबां खथिया गोबां मैगं थाइगं सेवलाबायबाय फाननो मोनासै फारसेथिं मुस्लिमफोर होननानै रावबो सोआ बाजारावबो थाङा लामाबो थाबायहोआ बिराद खथि जाबाय बिराद दुखुनि बाथ्रा आङो बिसोरखौ साप्लाय खालामनो हानायनि माबा मोनसे खायदा खालामदोंमोन खिन्थु अब्लाबो हायासै रायज्लायदोंमोन नोंथाङा आं एसे सेस्था खालामदोंमोन रायज्लायदोंमोन जायासै खारन माखासे मैगं थाइगंफ्रा माने समजोंनो लोगोसे फाननो लाबोनो हायाबा बेयो माने गोबाव दोनजाया बेखौनो गोथां मैगंनि बेफार बे माने एसे हामेला दं माखासे आच्छा बिदिब्लाथ' होनबा नोंथाङा मोनसेल' जाथिखौ नायनानै थानाय नङा बे हिसाबैबा आंनि समस्यायाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं आं बयबो समानै लांनायनि आंहा सिमां दं खारन बेयो जोंनिनो सम्पति जाबाय बिसोर प्रडाक्सन खालामनाय जिखि आबादानो जाया बे जोंनि रायजो राजायानो जागोन जोंनि ओनसोलनि रायजो राजायानो जागोन दिनै बे ओनसोलनिफ्रायनो क'क्राझाराव बिराद मैगं थाइगं थाङो क'क्राझार टाउनाव जि जायो बियो हयथ' आधा आधिया आंनि बे सालाकाटि समस्यानिफ्राय थाङो स' नोंथाङा बे आबादारिफोरनि थाखाय सीड्स बायगेरा बेगर बायदिसिना थानाय बेखौ निस्सय मदद खालामगोन बायदि जथेस्थ' एम्फौफोरनिफ्राय आरम्भ खालामनानै आबाद नस्थ' खालामग्राफ्रा आरम्भ खालामनानै बेगरफोरनि थाखाय बिथांमोनखौ सहाय खालामो माने दिनै गोबां डेभेलपनि सायाव न'खरा उन्नति जागोन आरो सान्ति फैगोन जोंनि सिदा सिदि बुंनो थाङोब्ला मुस्लिम समाजा जेबो लुबैया बिसोरनो खामानि मावनो मोननांगौ सानसे हर सान बेरायनो मोननांगौ बाजार खालामनो मोननांगौ बेखौल' लुबैयो बिसोर सान्थिया बिसोरना बेनो आरो ना इस्टि ना रायजो बिसोर बेखौ बुजिया बेखौ खालामनो थाखाय बिसोर सुबिदा होगा बेखिनि खालामनानै जोङो बिसोरनो लामा आबाद खालामनायनि सुजुग सुबिदा बाजार खालामनायनि सुजुग सुबिदा खालामनाय होबानो बेखौथ' सारनिफ्राय अलरेडि जुदि देरहायोबा मोनगोन आं जथेस्थ' खालामना हो आच्छा जुदि मोनाब्ला नोंथांनि बे चेनेलनि दारैबो बुंफिननो हानाय जागोन जथेस्थ' आच्छा स' सारा खेबनै जाबाय दासिमावहाय आरो बिथांनाव गोबां प्लानिं दङ बिनि सायावहाय आरो बिथाङा गोबां नलेजेबल पार्सन बिथाङा सासे बासुगाव आन्चलिकनि प्रेसिडेन्टबोमोन आबसुनि आरो दायो सालाकाटिया आन्चलिक जाबाय नङा होमबा सार सालाकाटिया आन्चलिक जाबाय दायो बिथाङा 12 नं सालाकाटि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोग्लैयो बे 12 नं सालाकाटि कनस्टिटुयेन्सिया बेनि MCLA केन्डिडेट महरै इउ पिपल पार्टिनिफ्राय बिथाङा गसंदों आरो बिथाङा नोंथांमोननिफ्राय अननाय लुबैदों बिथांनि प्लानिंआ मा बेखौ नोंथांमोना खोनानो मोनबाय जुदि देरहायोब्ला ओरैबायदि जागोन आरो जुदि देरहायोब्ला ओरैबायदि जागोन स' नोंथाङा जुदि एसे रावै सुंद'यै गुबुन जाथिफ्राबो बुजिनाय बायदि नोंथांनि राव माने बे एसामिस राव बा हिन्दी रावै गुबुन जाथिया बुजिनाय बायदि सुंद'यै बुंनानै होनानै जोङो बे भिडिअखौ जों बेयावनो फोजोबनाय जासिगोन ओरैनोथ' जों थांखिखौबो रायज्लायनाय जाबाय आरो जुदि नोंथाङा नैबे कारापसननि सायावहाय बा डेभेलप जानांगौनि सायाव जुदि रायज्लायनो दंबावोब्ला नोंथाङा गुबुन जातिनि बा एसामिस रावजोंबो बुंनो हासिगोन बा हिन्दी रावजों बुंनो हासिगोन सार प्रथमते মই BMS চেনেলক ধন্যবাদ যাচিছোঁ মই সালাকাটিৰ প্ৰাৰ্থী হিচাপে আপোনালোকলৈ এইটোৱে অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ মোক এবাৰ জিকাই দিয়ক তাৰপিছত মোৰ কৰ্ম চাওক মই এইটোৱে ক'ম আজিৰ দিনত আপোনাৰ এটা ভোটেই
এটা পৰিৱৰ্তন আনিব আৰু সেই পৰিৱৰ্তনে আপোনালোকৰ কৰ্মসংস্থাপন দিব ইয়াৰ কাৰণে আমাৰ দলৰ পৰা এটা মত বাই কৰিছে এটা ভোট এটা পৰিৱৰ্তন এটা সংস্থাপন সেইটো লৈ আমি UPPL আজি থিয় হৈছোঁ আপোনালোকক সম অধিকাৰ সম মৰ্যাদা সম উন্নয়নৰ কাৰণে আমি যথেষ্ট চেষ্টা কৰিম সেইটো কৈ পেলাই মই আপোনালোকৰ পৰা বিদায় মাগিছোঁ Okay. So thank you so much sir. মই আপোনাক thank you যাচিছোঁ আৰু তাৰ পিছত আমি সেইটো ইয়াতে আমি ভিডিঅ'টো সমাপ্ত কৰিব বিচাৰিছোঁ কিন্তু মই সেইটো মানে কনফিডেন্স আপোনাৰ যোনটো পাইছে না আগৰ কমে যোনটো 2015 যোনটো আপোনাৰ আছে জিকি গৈছে ইয়াত সিচুৱেশ্যনটো বেলেগ আছিলে হয় না নহয় এতিয়াতো আৰু সিচুৱেশ্যন বেলেগ হৈ গ'ল হয় না নহয় তেতিয়া পৰিৱৰ্তন পৰিৱৰ্তন হয় না নহয় আপোনাৰ ওচৰত এতিয়া ৰাজবংশীৰ মানুহ গোট হৈ কিনে আহিছে যদি তেতিয়াহ'লে মানে এইটো মানে নিশ্চয় আপোনাৰ মতে কনফিডেন্স আছে যে আপোনাকে ভোট দিব এইবেলেও যথেষ্ট সমৰ্থন কৰিব আপোনাৰ এইটো বিপিএফৰ আপোনাৰ এগেইনষ্টে মানে কন্টেষ্ট হিচাপে কোন আছে এনে দেৰাছাৰ বসুমতাৰী আছে না তাৰ পিছত এইটো অবৰৰ পৰা সঞ্জয় শৰণীয়া সেইটো বাক্সাৰ মানুহ এতিয়া তাৰ লগত যদি ইণ্টাৰভিউ কৰিব বিচাৰে তেতিয়া বাক্সা যাব লাগিব বাক্সা যাব লাগিব ইয়াতো যদি সি জিকে তেতিয়াহ'লে আপুনি মানে চাওক মানে এইটো মই জানিব বিচাৰিছোঁ যদি শৰণীয়া বাবু মানে সেইটো কি নাম আছিলে সঞ্জয় শৰণীয়া বাক্সাৰ পৰা মানে ইয়াত আহিব জিকা পিছত যদি সি বাক্সাত থাকিব তেতিয়াহ'লে সি ক'ৰবাত পাব্লিকে তাৰ বাক্সাৰ জেগাত যাব লাগিব নেকি নিশ্চয় যাব লাগিব তেতিয়াহ'লে কাৰণ 10 বছৰ শৰণীয়াই MP হৈ গ'ল আমাৰ এই অঞ্চলত কিমানবাৰ আহিছে কিমানবাৰ মানুহ ৰাইজৰ লগত যোগাযোগ হৈছে তেওঁলোকে জানে তেতিয়াহ'লে মানে যদি যাৰ ফলত আজি ৰাজবংশী সমাজক প্ৰত্যাখ্যান কৰিবলৈ ওলাই আছে সেইটো কাৰণে মানে তাক যদি ইম্পৰ্টেণ্ট হয় নাপায় মানে তাৰ মানে যোৱা 5 বছৰতো যিটো ইমোচনেল আছিল সেইটো লৈ অৰ্পণক জিকাই দিলে অৰ্পণাই একো কাম কৰিব নোৱাৰিলে তাততো মানে ভাষণ দিয়াৰ আমি দেখা নাই আৰু কলম পাৱাৰ কি আছে নাজানো সেইটো গ'ল এতিয়াতো বিটিআৰ এগ্ৰিমেণ্ট হৈ কিনি ফাইনেল হৈয়ে গ'ল এতিয়া এনে মনৰ দশা কাৰো লগত এনেকুৱা নাই চাগে কাৰো মানে এতিয়া যাৰ ফলত স্থানীয় মানুহ খাজলগাঁৱত লৈ গ'ল অৰ্পণা সঞ্জয় শৰণীয়া ইয়াত আনিছিল তাততো ইয়াত ঠিকনা নাই তেতিয়াহ'লে আপোনাৰ এই মাজত দুজন মানুহৰ লগত কম্পিটিশ্যন এতিয়া BPF আৰু UPPL ৰ মাজতে হ'ব হয়তো BPF আৰু UPPL মাজত বহুত ডাঙৰ হৈ যাব মানে এতিয়া সঞ্জয় শৰণীয়াটো বাক্সা এইটোতো মানে এতিয়া বৰ্তমান কেণ্ডিডেট কি আছে আমাৰ BPF ৰ পৰা দেৰাছাৰ বসুমতাৰী UPPL ৰ পৰা মই হিতেশ কুমাৰ মছাৰী আছোঁ অবৰ সংগঠনৰ পৰা সঞ্জয় শৰণীয়া আছে BJPৰ পৰা কবিতা বসুমতাৰী আছে আৰু এটা নিৰ্দলীয় আছে কবিতা বসুমতাৰী BJPৰ পৰা আৰু নিজে মুছাহাৰী বুলি আৰু নিৰ্দলীয় আছে এতিয়া BJPটো ইয়াত মানে বেছি প্ৰভাৱো নাই তেতিয়াহ'লে মানে আপোনাৰ পৰা মানে সেইটো কথাটো গম পালোঁ ইয়াত 12 নং চালাকাটি কনষ্টিটিউয়েন্সিৰ দুজনৰ মাজত বেছি হ'ব দেৰাছাৰ বসুমতাৰী আৰু আপোনাৰ লগত ওকে সো আমি এইটো গম পালোঁ কেনেকুৱা মানে ষ্টেটাছটো হৈ আছে 12 নং চালাকাটি কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট মাজত আৰু আমি এইটো ধন্যবাদ জনাইছোঁ যে আপুনি আমাৰ লগত কথা পাতি কিনে টাইম দিলে আমি কোনো গোবাং গুছো আৰু মই আজি আপোনাৰ চেনেলৰ দ্বাৰা এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ মই জিকি যোৱাৰ পিছত যি ঘৰত এতিয়া মই কথা পাতি আছোঁ আপোনাৰ লগত ইয়াতে থাকিবলৈ মানে অফিচ কৰিম ৰাইজে খোলা মনেৰে মোৰ লগত কথা পাতিবলৈ মিটিং কৰিব পাৰিব ক'ত আছে কি মোৰ দুৱাৰ সদায় খোলা থাকিব ৰাইজৰ কাৰণে এইখিনি মই কথা দি ৰাখিম বাহ তেতিয়াহ'লে মানে আপোনাৰ সেইটো কথাটো শুনি কিনি আপুনি মই এইটো আপোনাৰ লগত প্ৰমিছ কৰিছে
सारे जितु कथा কৈছে যদি পিছত যদি হেইবিলাক নহয় তেতিয়ালে আপোনানতে মোক কন্টাক্ট কৰি কিনি আপোনানতে ইনফৰ্ম কৰিব পাৰিব নিশ্চয় মই ইয়াত আহি কিনি আপোনাৰ লগত মানে এটো সাপোৰ্ট কৰিম যে জি চেনেল লগত কথা মানে প্ৰমিস কৰিছিলে সেই সময়ত আপোনানতে এটো ৰিপ্লাই কৰিব পাৰে তেটা আজি হিটো কথা পাতি কিনি আমি আং বিকোনো নানি দিনে বিকোনো ধন্যবাদ খালামसै गोजोननाय जासिबाय गोसो गोरबोनिफ्राय टाइम होनायनि थाखाय आरो जोंनि रायजो राजा बर' हारिनिखौ आं गोजोननाय आरो हेपि बैसागु आरो जोंनि बैसागुआथ' गाजा गोमजायै जायासै भाइरासनि थाखायनो अब्लाबो नोंथांमोना आं बेखौ आसा खालामो नोंथांमोना गावबा गाव न'आवहाय रंजादों आरो आं बेखौनो बुंनो सानो कि बेनो जोंनि 12 नं सालाकाटि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि फार्स्ट इंटरव्यू लानाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव जोंथ' चिरांनिखौ लाबायानो बाट जों क'क्राझारनिफ्राय फार्स्ट आगान बेनो जाबाय 12 नं सालाकाटि आरो बे जाबाय कन्स्टिट्युएन्सिनि जोंहा एमसीएलए कैंडिडेट महरै जोंहा इउपिपिएल पार्टीनिफ्राय मिस्टर हितेश कुमार मुसाहारिजों जों मोगा-मोगि खालामबाय आरो बेखौ नोंथांमोना माखासे गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय डेभेलपमेन्टनि सायावहाय इरिगेशननि जिखिनि जा स्कुल क्लाब फार्मार्सनि सायावहाय माबायदि मदद होगोन आरो बिथाङा बे जायगायाव जाय जायगायाव आं इन्टारभिउ लादों बे जायगायाव बिथाङा अफिस मोनसे खुलिगोन आरो गासिबो पाब्लिकनि थाखाय खुला आरो जे बाथ्राखौ बुंदों बोसोन होदों बेखौ जुदि मावफुङाब्लाथाय नोंथांमोना बे चेनेलनि दारैनो बुंफिननो हागोन होननानै बेखौबो बिथाङा प्रमिस होदों So sir, thank you so much guys. आरो लोगोसे आं बेखौनो खुलुमनाय जासिबाय